गोजोन फुंबिलि एसबी बडो निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै साननि समावनो BTRआव गुलि गावनाय जाथाय खारबाय थानाय बासावनो गरनै गुलि गावदों जायजों बासाव थानाय दावबायारिया जोखोम जानो गोनां जादों AS19C 8597 नाम्बार थानाय बासा क'क्राझार तुलसीबिलनिफ्राय धुबुरी फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो फानबारि आरो सुपारि घाटनि गेजेराव 19 नं माहारियारि राजा लामायाव गुलि गावनाय जाथाय जादों खारबाय थानाय बासाव गरनै गुलि गावदों जायजों बासनि ग्लासाबो बायदों आरो दावबायारिया जोखोम जानो गोनां जादों बासाव गुलि गावनाय जाथाय जानाय लोगो लोगोनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों सोर गावदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै खाथियावनो रौनिया हान्जा BSFनि फायारिं ट्रेनिं सेन्टार दङ बे ट्रेनिं सेन्टारनि गुलि गावनायानो बासाव नांफैदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदोंमोन नाथाय बे समाव BSFनि फायारिं ट्रेनिं सेन्टाराव जेबो गुलि गावनाय जायाखैमोन होननानै BSFनिफ्राय फोरमायथिदों बेनिखायनो खारबाय थानाय बासनि सायाव सोर गुलि गावनाय बेनि सोमोन्दै दासिमबो रोखा जायाखै आरो गुलि गावग्राया सोर बेखौ मिथिनो थाखाय संदाननाया जागायबाय होननानैबो मिथिहोदों 23 मार्च अदेबानि फैगौ मंगलबाराव चिरां जिल्लायावबो लकेल हलिडे फोसावदों हलि फोरबोनि थाखायनो चिरां जिल्लायाव लकेल हलिडेखौ फोसावदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासैबो स्टेट गभर्नमेन्टनि मावख'फोर सोलोंथाइ फसंथानफोर आरो फाइनान्सियेल इन्स्टिट्यूशन जेरै कोअपारेटिभ बेंक बायदिफोरा बन्द थागोन नाथाय बबेबा स्कुल बा कलेजाव आनजाद जादोंबा नङाबा आनजादनि थाखाय फोसावखाबायबा बेफोर स्कुल कलेजाव 23 मार्चआव बन्द थानाय नङा पाब्लिक रिलेशन पार्टी PRPनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंगोन रन्जय कुमार ब्रह्मआ क'क्राझार लकसभा बियाबाव उदां बिजाथि महरै गसंनो थाखाय थाग थियारि जाबाय रन्जय कुमार ब्रह्मआ क'क्राझार लकसभा बियाबाव गोख्रों राजखान्थि दोलोफोर जेरै UPPL आरो BPFनि अनगायैबो माखासे दोलोफोरनि बिजाथि थानायनि उनावबो रन्जय कुमार ब्रह्मआ देरहासारनो हागोन होननानै गावनि सायाव माबोरैहाय फोथायनाय फैखो आरो मानि थाखाय राजखान्थियाव फैखो बेनि सायाव बिथाङा फोरमायथिदों बिथाङा मा फोरमायथिदों फै जों दान्दिसे खोनासंनानै लानि बिथाङा बुंथिदों दि UPPL आरो BPF बा हाग्रामा महिलारि बा प्रमद बर'आ दिनैनि दिनाव जोबस्रांबाय बिथांमोनहा BJP हान्जानि बायदिसो हाग्रामायानो जा बा प्रमद बर'आनो जा हेमन्त बिश्व शर्मानि उन खारफायो जायखौ नुनानै दुखु मोनदों हेमन्त बिश्व शर्मानि आखाइ मुथियाव फिदिंजानाया लाजिनांथाव होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बुंथिबावोदि क'क्राझार लकसभा बियाबाव मोजां बिजाथिनि गोनांथि दङ UPPLनि बिजाथि MLA जयन्त बसुमतारी बिथांनियाबो मानसि बुलाबुलि खालामनाय केसाव लोब्बा दं होननानै रायजो राजाफ्रा बुङो फारसेथिं BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङाबो गोबां रां थासेयावबो थांनाय MCLA बिसायख'थियाव जेननो गोनां जादों बेनिखायनो मोजां बिजाथिनि गोनां जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 2019 मायथाइयावबो उदां बिजाथि महरै बिथाङा अदेबानि रन्जय कुमार ब्रह्मआ गसंदोंमोन जेराव प्राय 11,000 भट मोननो हादोंमोन नाथाय बे समाव गोबां रायजो राजाफोरा आरो गुबुन गुबुन हारि माहारि आरो आफादफोरानो मदद होनो थाखाय ओंखारदों बेनिखायनो देरहासारनो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों जुदि MP बिसायख'थियाव देरहायोब्ला UPPL आरो BPF दोलो बायदि नंखाय रादाय होआ जेराव नखर नखर साख्रि होगोन होननानै रादाय होनाया गासैबो नंखाय जुदि देरहायोब्ला MP फान्डनिफ्राय मोजां इउनिभार्सिटि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोजां देहा फाहामसालि लाबोनो नाजागोन होननानैबो फोरमायथिदों रन्जय कुमार ब्रह्मआ गुबुन धोरोमनि सुबुंनो हा फाननायखौ बन्द खालामबाय आसाम सोरखारा हा बायनायनि सिगां नोंथाङा मा धोरोमनि सुबुं बेखौ सानग्रो आरो बबे धोरोमनि सुबुंनिफ्राय हाखौ बायनो नागिरदों बेखौबो नोंथाङा सानग्रो मानोना गुबुन गुबुन धोरोमफोरनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामनायखौ बन्द खालामदों आसाम सोरखारा दान मोनथामनि थाखाय गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामनायखौ बन्द खालामदों हा फानग्राजों बायग्राजोंनि धोरोमा गोरोबलायाबा हाखौ फाननो थाखाय NOC मोननाय नङा बेनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय नटिस फोसावदों नटिसनि गेजेरजों बेखौनो मिथिहोदों दि इन्टेलिजेन्स एजेन्सिनिफ्राय बेखौनो रिपर्टआव मोनदों दि माखासे जायगाफोराव थगायनानै मोनसे धोरोमनि सुबुंफोरा जर जबस्तियै गुबुन धोरोमनि सुबुंफोरनो हा फाननो नागिरदों बा हा फाननो नारसिनदों बेनिखायनो बे बिसायख'थिनि समाव धोरोमखौ लानानै जाहाथे जेबो दावराव दावसि जाया बेनि थाखाय बिसायख'थि जोबजासे अदेबानि 3 दाननि थाखाय गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामनायखौ बन्द खालामदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सरकारा नाथाय सोरबा सुबुङा हा फानथारनांगौ दङबा आरो हा बायग्राया गुबुन धोरोमनि सुबुंबा दिसिया बे सुबुंनि हा फाननांगौनि गोनांथिखौ बुजियोबा लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा फाननाय बायनायनि थाखाय जेबो दावराव दावसि जागोननि आसा गैयाब्ला इन्सपेक्टर जेनेरेल अफ
रेजिस्ट्रेशन आसामनिफ्राय गनायथि लानानै एनअसिखौ होनो हागोन। थांनाय 18 फेब्रुवारियाव आसामनि 3 मावसुमाफोरखौ गुबुन रायजोनिफ्राय लांखारदोंमोन। चन्दन नार्जारी, लेखक बरा आरो गियान थापा मुंनि 3 मावसुमाफोरखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय लांखारदोंमोन। अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव खैलाखुनियाव खामानि मावबाय थानाय समावनो आसामनि 3 आरो गुबुन रायजोनि गासै 10 सुबुंफोरखौ हाथियार लानाय सुबुंफोरा ट्राकजों 10 मावसुमाफोरखौ म्यानमार फारसे लानानै थांदोंमोन आरो लांखारग्राफोरखौ आलफा आरो एनएसएन उदखारि हान्जानि जानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादोंमोन। 34 साननि उनाव बिथांमोनखौ एंगारनानै हरबाय होननानै खोनानो मोननाय जादों। आसाम अरुणाचल प्रदेश सिमानि लुंघि बस्ति हाग्रा ओनसोलाव बिथांमोन लांखार जानायखौ एंगारनानै हरबाय होननानै खौरां मोननाय जादों। आसाम पुलिसाबो बिथांमोनखौ लायनो थाखाय रौना होलांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बिथांमोनहा दासिमबो आसाम सोरखारनि आखायाव नांथ'वाखै। बेनिखायनो बिथांमोनखौ सोर लांखारनायमोन आरो बबेयाव लांखारनायमोन बेफोर गासै खौरांनि सोमोन्दै दासिमबो जेबो रोखा मिथिनो मोनथ'नाय जायाखै। मानसि गोमानायनि खौरां। गसाइगावनि दावागुरि गामिनि आनन्द बसुमतारिया गोमानानै दङ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं दावागुरि गामिनि रुंसारि कालिकान्त बसुमतारिनि फिसाज्ला आनन्द बसुमतारिया गोमानानै दङ। नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला आनन्द बसुमतारिया 27 बोसोर बैसोनि। बिथाङा मेलेमारि जेंना गोनां। फोरमायथिनाय बायदिब्ला सिगांनि समाव बिथाङा मोजाङैनो दंमोन, नाथाय हरखाबै मेलेमारि जेंनाजों भुगिनो गोनां जादों। नखरनि रावबो सुबुंफोर मिथिस्लाबलायालासे आनन्द बसुमतारि बिथाङा बहाबा ओंखारलांदों आरो न'फारसे गिदिंबोफिनाखै। बेनिखायनो सोरबाफोर आनन्द बसुमतारिखौ नुसनबायोबा जाहाथे बिथांखौ जेबो हाराहास्ति खालामा आरो नखरनि सुबुंफोरनो जाहाथे खौरांखौ हरो बेनि थाखायबो खावलायहरदों। खौरां हरनो थाखाय 9101769377 बे जानबुं नाम्बाराव फोनांजाबनो हागोन। लोगोसे आनन्द बसुमतारिनि सावगारिखौ नोंथांमोना मबाइलनि स्क्रिनावबो नायनो हागोन। जुगा गोबां सोलायबाय नङासै? माखासे सुबुंफोरा रांनि थाखायनो गावनि फिसाखौबो फाननो हायो आरो खायसेया गावनि बिसिखौबो फाननो हायो। बे जुगाव रांनि थाखायनो गावनि बिसिनि गाज्रि सावगारि आरो गाज्रि भिडिअखौ गुबुन सुबुंनो फानदों दुथां फिसाया। जाथायखौ लानानै बिसिया दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होदों। भुगिनांनाय आइजोआ फोरमायथिनाय बादिब्ला शिबसागरनि रिकुवाली खान मुंनि सुबुङा गावखौ थगायनानै जुलि खालामदोंमोन, नाथाय जुलिनि उननिफ्रायनो रांनि थाखाय गोबां हाराहास्ति खालामबोदों, बुबोदों आरो बेबायदि खालामनानै रां दाबिनानै बिहाव बिखुनजोनि नखरनिफ्राय 15 लाख रां जाबोदों होननानै फोरमायथिदों आइजोआ। आरो बेनि अनगायैबो दा दुथां फिसाया गावनि बिसिनि गाज्रि सावगारि आरो भिडिअ सेबखांनानै गुबुन सुबुंफोरनो 10,000 15,000 राङाव भिडिअ आरो सावगारिखौ फानो, जाय गाज्रि सावगारि आरो भिडिअआ समाज बिजोङावबो गोसारदों होननानै फोरमायथिदों आइजोआ। लोगोसे फोरमायथिबावदों दि दुथां फिसाया बेबायदि खालामनायनि थाखायनो सुबुंफोरनिफ्राय गोबां सोंखारि जानायखौबो मोननो गोनां जादों आरो बेफोर गासै जाथायनि सायाव दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। नाथाय एफआइआर होनायनि उनावनो दुथां फिसाया बबेयावबा खारखुमानानै दं होननानैबो फोरमायथिदों आइजोआ। रां लानायनि दायाव फिन हमजादों सोरखारि मावख'गिरि। फायार सेफटि एनअसि होनायनि मुङाव 20,000 रां दाबि खालामनायावनो हमजानो गोनां जादों सासे सोरखारि मावख'गिरिफ्रा। नंगौ, सोरखारि मावख'गिरिफोर जायफोर रां जाख्ल'यो बिथांमोनखौ हमनाया गोलाव समनिफ्रायनो जोंनि आसामाव जाबोगासिनो दं, नाथाय लाजिनाय आरो गिनाय गैयालासे रां जाख्ल'नायखौ मावबोगासिनो दं माखासे सोरखारि मावख'गिरिफ्रा। बे खेबाव सिलचरनि दलाइ फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस स्टेशननि इनचार्ज साब अफिसार बसन्त सिन्हाखौ एरेस्ट खालाम। फायार सेफटि एनअसि होनायनि मुङाव 20,000 रां दाबि खालामदोंमोन साब अफिसार बसन्त सिन्हा बिथाङा। बेयावनो गावजों मावफानाय मावख'गिरिनि न'आवनो रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ साब अफिसार बसन्त सिन्हाखौ एरेस्ट खालामदों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालखौ 7 साननि थाखाय ईडीनि कास्टडियाव दोननाय जासिगोन। फैगौ 28 मार्चआव कर्टआव हियारिं जागोन। रिपर्टनि बायदिब्ला ईडीआ 10 साननि कास्टडियाव बिदोंमोन, नाथाय दिल्लीनि स्पेसियेल कर्टआ 7 सान होदों। दिल्ली एक्साइज पलिसि केस अदेबानि जौनि केसआवनो ईडीआ अरविन्द केजरीवालखौ एरेस्ट खालामदों आरो बिथांखौ एरेस्ट खालामनायनि उनावनो दिल्लीनि अनगायैबो भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरावबो बिजेपि सोरखारनि हेंथा खुद्रिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि दिनावबो बेरेखा दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा आम आदमी पार्टीखौ मदद होनानै दिल्लीयाव गोख्रोङै धरना होनाय हाबाफारिखौ लागोन। रिपर्टनि बायदिब्ला अरविन्द केजरीवालखौ ईडीआ एरेस्ट खालामनायनि हेंथायै आम आदमी पार्टीनिफ्राय सुप्रिम कर्टआव पेटिशन फाइल खालामदोंमोन। बेखौ अरविन्द केजरीवाल बिथाङा बोखांनानै लाफिनबाय। जाय बिजिरसालियाव अरविन्द केजरीवाल बिथांखौ रैखाथि होआखै बे बिजिरसालियावनो नांनो थाखाय थागथियारि जादों अरविन्द केजरीवाल बिथाङा। आथिखालाव साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटिनि सोरनो गोनांथि गैया।
नोंथांनोबो मटरसाइकेल बा स्कुटिनि गोनांथि जादोंब्ला गोख्रैनो मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा मटरसाइकेल नङाबा स्कुटिखौ बायनो हागोन मानोना जोबोद मोजां अफार होगासिनो दङ मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुमाव अफारफोरा जाहैबाय 2000 निफ्राय 4500 रांसिम केशबेक मोननो हागोन बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन लोगोसेनो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो हानायनिबो राहा दं मिथिहोनाय जायखिजाया स्कुटि बा मटरसाइकेलखौ बायोब्लानो नोंथाङा बेफोर अफारखौ मोननो हागोन थाबैनो नोंथाङा बेफोर खाबुखौ गावनि खालामनानै लादो मानोना अफारा बारा गोबावसिम थानाय नङा मोजाङै मिथिबावनो थाखाय 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों